जे एरो देबो आनले गोबांमा आलोचना खायनि दङ काजे बरक हामबाय ससियेल मिडिया रंनो जत जरानो लगिरि तान बागै जत चेनेलनो हामबाय पारो काम हिंगादि हिंकाय जों तिनि अरबो कम्बकिता बागमानि कारण हेमनो जों लाई थानाय 21 डिसेम्बर तिनि तिब्रासानि बसर गोताल बिसि गोताल आबनो पालायनो थातानि जों एलाकाओ अजागाओ जों किजा रां थांलायो याकनिनो जों जतनो चुबाचु हालायो जतनो चुबाचु मामानि बाय जों थांनाय 21 तारिखो तिनि त्रिंनो जों गाहाम गाय पालाय माखा आबनि बागै जतनो ना एलाका बाचिनो कावैसा पाइप्लेया हामबाया फरो चाम्पावर त्रिं कमिटी जों जरा आं कन्वेनर हिसाबै सामुं खायका आनि बुं सबल सिंह देब्रमा तिनि तिथि देब्रमा केसियर हिसाबै सामुं खायका तिनि सापित देब्रमा जयेन्ट कन्वेनर एवं तिनि राजेश बाबू जोंनो ससियेल एक्टिविस्ट जोंनो बेलेनो गाहामखाय चुबाखा एवं तिनि अरबो तिनि जरा एलाकानि तिनि नांनाय संनाय लिडार बा ससियेल एक्टिविस्ट खाय जोंनाय रक जतनो जोंनो चुबाखा आबनि परेबो तिनि प्रतिटी बिसिनि चेयारमैन मेम्बार जतनो जोंनो चुबामानि दारै जों तिनि गाहाम गायनो तिनि त्रिं बिसिनो जों पालाय पाइका आबनि परे जों कयेक दिन परे दावैसे आथुक लायका हिसाब दै खायनाय माने जों हिसाबाव नायनाय माने तिनि थानि प्राय 40-45 टाका रां बा रांखा आबनि दारै जों अ रांनो अनेक बरक साका जोंनो अ रांनो रक्तम सारिया तामुङै आगि रक सारिवो ताकलायनो रक्तम सारिया हिनै जोंनो प्रश्न खायका ओमफ्राय आङाबो साका नायदि जों साखायथ' आबो पाइ थांगो साखाय साजाबाय पाइ थांगो नों साय आबो पाइ थांमानो किन्तु गरीब बर'रंनो जुदि जों कम्बल कायसा बाग माखादि हिंखाय बरक अन्तत 4-5 बছर आ कम्बल चुंबय आराम खाय थुइमाननाय तिनि बरक गिलामा तंगु ताबुकबो जों ताबुकबो फिलाप खायमैया गिलामा बरक ताबुकबो रिमा सुमिया हरगानाव बस्ता बवै रि किचिक चुमुया कोनै थुइ जोंने ताबुकबो गिलामा तंगु जों आबरंनोबो जों सुबायमाया किन्तु जों ता वानसुका जों अ किचा रां बा रां मानि न जों चारिया कारै जों गरीब बर'रंनो साय कोनै जों कमल बागनाय हिनै जों तिनि कमल बाखा अ कमल तिनि जों जतनि सहयोगिता तिनि कमिटिनि जतनि सहयोगिता तिनि चेयारमैन मेम्बारनि जतनि सहयोगिता जों तिनि अरबो तिनि प्राय 60 मतो कमल बाखा बो बिसिनो खबिनो जों अरबो हिंगादे हिंकाय तिनि पश्चिम चाम्बसरा बिसि पूर्व चाम्बसरा बिसि सिगारिबारि बिसि हिंकाय पश्चिम टक्साया बिसि हिंकाय आबनि परेबो तिनि जीपी कायसा तंगो पूर्व सिंगिसरा सिपाइ हावार बिसि आरो नि बर'नो जों स्लेक खायतु बायदि नरक जारा एलाकानि बर'रक नरक न नाइया कोन स्लेक खायतु बय नरक बर'नो बुमुं दिदे बुमुं तु बया कोन जों तिनि बाखा त्रिं कमिटि नि तिनि जोंरो चाम्पाहर त्रिं कमिटि जों ताकलाय अजागाव जों कमल बाखा जतन या फुक्रो बादि तयावि किता खराबाय दंनै बेलागे जानाय तिनि टंटंनि सालबा मानि बागै तिनि हातिनि बिथिबो तंगान बागै कयजाव तयावि या फुक्रो तंगान बागै कय तिनि टंटंनि सालबा या फुक्रो लाई तयावि या फुक्रो लाजि ते फुक्रो बकिसा काहाम से माइथं तो बुके बेलाना ताखौ आबो bila kita pun mana paripal saya apa problem paripal saya apa problem dan bagi kau saya dia apa problem itu ya sang mai ke ya pemani bagi amoni ya buno paripal saya apa problem itu buno ya pai ya sang mai ke ya pemani bagi dalam apa problem itu paripal apa problem saya Pal kaya apa problem tadi? Kita hay na hay koin mo blanket man iya gulo kaya kiri tadi pal kaya apa problem? Problem
Abuni yagulo purba tampasrani 2 number ward thangnai. Abuni yagulo Abuni yagulo Abuni Deborma. Yakal saya wikro jadi Abuni yagulo ebabe koyo mono ceritaku Profulo Debormano ya fakro bayana. Ini pandabu dengan pada pagi apa komen? Abuni yagulo sini ya pernah bagi koilai pagi pada apa komen? Abuni yagulo iro yakpa yasak maiti ya pernah bagi teisa kerap di palke. Oke. Abuni yagulo komen palke. Pada apa komen palke? Komen. Betul bela-bela pakai apa kerap lagi? Bela-bela pakai apa kerap lagi? Tahu? Apa kerap lagi? Terus untuk di sini chairman barang-barang Loko Kumar Deborma. Bela-bela ke ya fakor lagi pakai. Apa lihat kalau Betul ya perkembangan partai. Apa lihat kalau pakai jasa sosial lagi? Kain ni pendera depan mana ada di tengah bagi. Saat nak berbangun boleh berbangun. Apa lihat kalau promil